Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ एन्ड बेनिफ्राय गासिनिसिमबो हैप्पी बैसागु एडभान्स आसा खालाम नोंथांमोना मोजाङै रंजागोन एन्ड बेनिफ्राय आपडेटआ जाहैबाय SSC Constable एडमिट कार्ड डाउनलोड प्रसेस एन्ड बेनिफ्राय माब्ला मोनगोन एक्टिभ जागोन लिंकआ एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्टआव थाङोबा मा लांनांगोन नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय लोगोफोर 15 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन बेनो जाहैबाय SSC नि फिजिकल टेस्टआव दा मेल फिमेल दा माब्ला जागोन आसाम स्टेट एबा नर्थ इस्ट बेनि सायाव डिसकास खालामगोन एन्ड नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रानोखि फिजिकल टेस्ट होनो थांगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांसै बे अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जों माखासे नटिस नायगोन एडमिट माब्ला मोनमारगोन स' बिदिब्ला जों थांनिफ्राय मोनसे नटिसखौ नायग्रोनोसै स' बेनिफ्राय जों नटिसखौ नायनोसै बे मोनसे नटिस एन्ड बेयाव स' नोंथांमोना एडमिट कार्डखौ बबेनिफ्राय मोनगोननो लिंकआ जाहैबाय CRPFनि स' CRPFनि नोंथांमोना बे लिंकआवहाय मोनगोन आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनदों चेक खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स' मोनसे बाथ्रा बाव एन्सार किस होबावगोन होनना बुंदों बेनो जाबाय फाइनाल एन्सार किस बे जाबाय 17 एप्रिलनिफ्राय मोनगोन 8 मेसिम स' नोंथांमोना फिन खनसेबाव चेक खालामनो हागोन बेसेबां नोंथांमोना मोनमारदोंमोन एबा मोनाखै स' नोंथांमोना फाइनाल एन्सार किसखौ मोनगोन दा जियानो जा लोगोफोर जों दानिया फैदो नटिसखौ नायनोसै माखासे डिटेल्सखौ बेनो जाबाय जोंहा एडमिट कार्डनि प्रसेसखौहाय दा बेखायनो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे गोजौआव मोनसे मोनगोन अप्शन एडमिट स' बे एडमिटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना हो देन क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो स्टेटासखौ नायनोबा बेयावनो नायनांगोन मानो जोंहा दा बेयाव नटिस दङ बेयाव खनसे क्लिक खालामबाय देन खालामनाय लोगो लोगो जोङो मिथिखागौ जे रिलिनि सानब्रै सिगां जोङो एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो नाथाय बेनि सिगां जों स्टेटासखौ नायनो हायो दा बाथ्राया जाहैबाय बेयाव स्टेटासनि आपडेट दाबो फैयाखै नाथाय मोनसे नटिस फैदों फिजिकल टेस्टनि डेटनि थाखाय दा जोंहा बेयाव एक्टिभ जानाय लोगो लोगो दिनैनिफ्राय नोंथांमोना बेयाव स्टेटास नायनो हागोन बा एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा आसाम स्टेटना 15 एप्रिलाव जायाबो जानो हागौ एसे लेटबो जानो हागौ एबा नर्थ इस्टआ दा जियानो जा नोंथांमोना मोनसिगोन बेयावनो दिनैनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि रिलिया जागायगोन 15 एप्रिलनिफ्राय जागाबाय थासिगोन दा बेखायनो बे नटिसखौ नायनोबा बेयाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो PDF फाइलखौ मोननो हागोन दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि एडमिट कार्ड डाउनलड प्रसेसआ बे सेमानो CRPFनि अफिसियेल साइटनिफ्राय नोंथांमोना मोनगोन दिनैनिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोनाहाय स्टेटासखौ नायनो हागोन बे साइटनिफ्राय स' बेखायनो आं लिंकखौहाय डिसक्रिप्सनाव होना दोनदों जाहाथे नोंथांमोना चेक खालामनो बावा स' बिनिफ्राय नोंथांमोननि फिजिकल टेस्टआव थाङोब्ला मा डकुमेन्ट्स लांनांगोन जोबोद इम्परटेन्ट आपडेटआ बेनो जे नोंथांमोना फार्स्टआवनो एग्जाम होनाय एडमिटआ बेखौ नांथारगोन मानोना बेयाव नोंथांमोनखौ सिल एबा स्टाम्प होनाय दङगोन एबा होदों स' बेखौ नांथारगोन बेखौहाय नांगौ होनना बुंखादोंमोन जेला सिगांनि गाइडलाइन्सआवहाय एन्ड बेनिफ्राय गैयाबा स' माबा मोनसे जानो हागौ बाट नोंथांमोना बेखौ नांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनायनि क्लास 10 पासनि नालाय बे जबा बेखायनो 10 पासनि गासैखौबो लांजोबनांगोन जुदि एडमिटआ मिस्टेकब्ला नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेट थायो बेयावनो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन एन्ड बेनिफ्राय एक्सट्रा होनोबा कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगोन एन्ड बेनिफ्राय PRC गैयाबा स्टेट डमिसाइल बेखौ नांगोन नोंथांमोना मेजिस्ट्रेटनि खालाम आरो बेखौ मोनो DC अफिसाव मोनो गावनि डिस्ट्रिक्टआव DC अफिसाव खालामबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फट'कपिस लांफाजोबनांगोन थ' नोंथांमोना गांब्रै गांबा लांफाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोनाहाय सेल्फ एटेस्ट होनांगोन बेखिनियानोसैमोन एन्ड बेनिफ्राय NCC गोनांफोराहाय स' NCC लांफाबानो जाबाय बेनिफ्राय एक्सट्रा स्पर्ट्सनि दङबा नोंथांमोना लांफाजोब जि दङ एक्सट्रा नोंथांमोना बेखौ लांफाबानो जाबाय स' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बुजिजोब्बाय एन्ड बेनिफ्राय मोजां खारदो 5 किल'मिटारखौ हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 100 मिटार्सखौ जाहाथे मोजां खारो 8 मिनिट 30 सेकेन्डआव आरो हौवाफोरनि टाइमा जाबाय 24 मिनिट्स 5 किल'मिटाराव स' बेनोमोन SSC नि माखासे आपडेट